हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर, नोंथांमोनाथ' बयबो मोनथिखाबायानो मिथि नार्जारी बिथाङा गावनि हासबेन्डखौ गारनाय जाथायखौ। मानि थाखाय मा जादोंमोन बिथाङा रायजोनो फोरमायखांखाबायबो, नाथाय गारजानाय हौवा मिथिंगा बर'आ माबाफोर बुंहरदों नामा? दायो जों बेखौसो मोनथिनानै लागोन। लोगोफोर, मिथिंगा बर' बिथाङा गाव खुगाजों बुङाखैब्लाबो बिथाङा गावनि फेसबुकआव मोनसे स्ट'री आरो स्टेटासफोराव सिचुएशन इज भेरि बेड बेफोरबादि लिरनानै होगासिनो दं आरो मोनसे रिल्सनि गेजेरजोंबो बिथाङा फोरमायदों आरो। नोंथांमोना नायनानै लाग्रोदो। मैं तुमसे प्यार करता था इसलिए तुम्हारे पीछे पड़ा, क्या कुछ नहीं किया ताकि तुम्हें देख सकूं, तुमसे बात कर सकूं, तुम्हारे साथ थोड़ा सा वक्त बिता सकूं। लेकिन अगर तुम मुझसे दूर रहना चाहती हो तो मुझे भी फर्क नहीं पड़ेगा। लोगोफोर, दायो नोंथांमोना बुजिबाय जानांगौ बिथाङा मैयासो हगारदोंमोन आरो। बे भिडिअ नुनायनि बादिब्ला बिथाङा मिथिजों गारजानायनिबो जेबो दुखु गैया आरोना। मानोना बिथाङा सिगाङावबो सासे सिख्लाजों भाइरेल जाखांखानायमोन आरो बिथांनि आखलानो बिदिखा खोमा, बेनिखायनो बिथाङा जेबो दुखु गैया। बिथांनिफ्राय जों जेबो दुखु फोरमायनाय नुनो मोनाखै। बेवहाय जों सोरबा सासेनि सायावल' बांसिनै दाय होनो हानाय नङा, मानोना बेवहाय मिथिनिबो गोबां गोरोन्थि दङ। सासे बर'नि सेलिब्रिटि जालायनानै आरो बिथाङा सासे बयजोंबो मिथिजानाय इउटुबारबो जुदि थगायनानै बिथांखौ जुलि लादोंमोनब्ला बिथाङा ससियेल मिडियाफ्राव नङाब्लाबो न'खराव सोरैब्लाबो बिथाङा खौरां हरखुमानो हागौमोन आरो खिन्थाहरनो हागौमोन। बेयावनो मोनथिनानै मोनो बिथांमोना मिथिखौ जुर जबस्ति जुलि खालामदोंब्लाबो मिथिंगा आरो मिथिजों बिथांमोना गोसो गोरोबलायखाबायमोन बा बिथांमोना रिलेशनशिपआव दंखायोमोन आरोना। लोगोफोर, नोंथांमोननि सेराव जिखिनि मोनदोंमोन बेखौ फोरमायनानै होबाय। दायो नोंथांमोना जुदि माबाफोर बुंहरनोब्ला खिन्थाहरनो हागोन। बिथांमोननि भिडिअआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।